नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागोन बेखौ बियो सोर आरो बिमायाबो लोमजादोंनो फन हरगा खान्थाल फिथाइ नै लोगोफोर हाबाय खान्थाल फिथाइखौ गोरासो जागोन बे गोरलैसो आलु टमेट' होनानै संलाबायदो लोगोफोर आङो ओंखामसो जानो नागिरबायमोन जा मोजां ओंखामसो खुरनानै लानानै फैबायमोन आङो ओमफ्रायो बारि हालेवनो थाखाय ट्रेक्टरा फैबाय माने हारसायाबो सोलाबानो ओमफ्राय गावनि सोलाबनाय टाइमाव फैबाय आरो ना हथार खरिसो ओमफ्राय ओंखाम जानो नागिरनायानो आंना दलर थाथ'नांबाय बिराद हाद्रिखौ फुङोना बेखायनो दा बियो थांखांबासो मोनजासिगोन खान्थाल ओंख्रि ओरैनो लाब्रा संदों आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय दायो ट्रेक्टर हालेवनायखौ नायनि लोगोफोर जा हाद्रि आङो दुगैखांबायबो ओमफ्राय ओंखाम जानानै अफिसावसो थांनो नागिरबायमोन ओमफ्राय बेहायनो फैना होबायना उफाय गैया नेथ'नांसिगोन दसे हाद्रिया नों फैनायथिं मैथा बांगाल सवाबिन गुफुर मैथा बांगालालाय Kakak Hadria orang jempolnya. Bagi sih udah sih. जानोसै लोगोफोर लेट जाबाय आङो बानलु बाथोन सिफ्लेना लाग्रोसै ना बाथोन दङ ओमफ्राय फान्थाव भाजि दङ भाजा ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुरजों बानलुजों जानो लुगैदां सावनाय बेखौ एसेनो बाथोन गोथाव जायो खान्थाल ओंख्रि ना बाथोन जा गोथाव दाबो एवखांजोबाखै आं नेनो हालाना ओंखायनो जागोरबाय जा गोथाव बानलुआ गोथावथार बे दाबायदियाव मोजां जायो नामा
जानला मोनलासो ओमफ्राय लोगोफोर अफिसाव फैनानै नै आं सोरजों लोगो मोनदों सानस्रि नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागोन बेखौ बियो सोर ओमफ्राय दिनै अफिसाव फैग्रोमोन ओरैबायदि लाखि आंहा बेखौ लोगो मोनफैबाय आरो बिथांखौ ओमफ्राय दायो मोनसे खामानिनि थाखाय फैदोंमोन जोंनि अफिसाव दा थांसिगोन ओमफ्राय एसे फट'बो लाबाय ओमफ्राय बांद्राय मोजां गाज्रि रायज्लायस्लाबजोबनो मोनासै आरो दा आं बिथांमोनखौनो गारिसिम ससे दोनहैनो होननानै ओंखारबोबाय दा डाइरेक्ट न'आव थांसिगोन दे होमबा दे बाय बाय लोगोफोर मोनाबाय दासो डिउटि गदों आरो ना आंना ओमफ्राय बिमाया लोमजादोंनो फन हरगासिनो दङ थांसै आङो 6:30 बारबाय मोनाबायानो ना जानो गारि मोनगोन खि मोना जायो आरो बिमायाबो लोमजादोंनो फन हरगासिनो बेखायनो ओंखारबाय आङो अफिसनिफ्राय मेंजोब्बाय आयौ जि फैनायखौनो खस्थ' मोनथारो आङो मेंबाय लोगोफोर हनै ओंखाम ओंख्रि सङाखै ओंखाम ओंख्रि संबावनांगौसो आरोबाव मा ओंख्रिथाय माने मा मैगंथाय केरादाफिनि भिन्दि संसै नों दिनैसो लोङाखै जौखौ मैयासो लोङाखै नोङो लाफायोसो जौखौ लोङा देखाय आङो बयबो बेबायदिनो नोंबो देखाय मालायाबो देखाय सोरबायाबो देखाय बयबो बोरसि थालाबायबा
गोजांसो ओंखामानो दिनै लोगोफोर दायो ओंखाम जाखांबाय आङो दुगैनोसै ओमफ्राय रेस्ट लानोसै मोनाबायना जानो बाय बाय गुड नाइट बयखौबो